हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै आंहा गामियावहाय बैसागो फांसन खालामनो नागिरदोंहाय गामिनि गोजा बाहाय थांनो ओंखारलायबाय नायलांबाय थादोलाय नोंथांमोनहाबो दिनैहाय जोंहा गामियाव प्रग्राम जादों ओमफ्राय नै जोंहा थांनो ओंखारलायबाय ओइ दा जोंहा थांसै जोंहा बैसागु प्रग्राम ओंखारदों बयबो फांसन नायनोसै फैबायानो बयबो फैहांबाय बैसोगोरा मानगोनां बिथांमोन लोगोसे दिनैनि बे फोरबोखौ फालिनायाव नुजाफैनो हानाय हरिनागुरियावबो खुंदों आरो दाब दाब जायगायाव खुंगासिनो दङ गारिजों फैलायनायसो मोसाग्राफ्राबो उद्देश्यआ मा खुंनायनि जे फैगौ जायफोर सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलिफोर नैबे जायफ्रा मान बान्था मोनदों बिसोरखौ नुनानै थुलुंगा मोननो हानाय बेखौ गोसोआव लाबोनो थाखाय बे फोरबोखौ खालामो लोगोसे होनलायनायजों जि मोजां मोसादोंमोनहाय अन्थाव बाथाव ओमफ्राय मिउजिकखौनो होनोनो हाला आङो आइसो बेल' मेथाइया खयजन मानसि जानांगौ बे मेथाइखौ दानजोबगोन बियो लायबावगोन पकरा लायबावबाय गोथाव जादों नै मालाय रिहार्सेल खालामलायगासिनो आंनि फिसौफ्रा बयबो ओरैहाय खनायाव ओमफ्राय नै ओरैहाय लोंदों जादों बिदिनो फिसा नांग्राफ्रा नै गावसिनि फिसाफोरनो बुरजा बुरजा होलायलायबावो बिसोरो बिस्कुटखौ मोननै गावसिनि फिसा न'निनो मोननै होलायलायो बिसोरो आंनि फिसौआ रिहार्सेल खालामथारदों बिनि जास जानो नागिरदों जोंहा बिहामजोजों आंजों ओमफ्राय जोंबो बारा गोरों नङा एसेल' रोंगौ थेवब्लाबो जों सेलेक्ट खालामसै रावखौबो टिचार लिंहरनो हाया नालाय ओमफ्राय जोङो सानैजोंनो सेलेक्ट खालामसै आरो बिस्रा हौरै सानैजों थाबाय नै सेलेक्ट खालामग्रा नै उन्दैफ्रा मोसानो उथुजुबथार ओमफ्राय नै जोंहा सानैजों भिडिअ खालामदों गोजोननाय थाबाय बयबो आखाइ खननानै हो गोजोननाय थाबाय ब्रेकआप दङ बिथांनिसिम रोजा साबायखर थाबाय जोंहा गामिया आखाइनिफ्राय बा थाखोसिम जि भिडिअ खालामग्रा मेलाथार नै आंहा बिमा फिसा सानैजों ज' जिरायबाय नैहाय लोगोफोर नैबे मोसानायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो गोसो जादों मानो होनना बुंबा उन्दैफोरनि कम्पिटिसनाव नैबे उन्दैयानो फार्स्ट प्राइज मोनदों जोंहानि फिसौ जेखाइ थेफाफा खबाइ थेफाफा गावबो थेफाफा साथामजों मिलायथारदों आरो मोसानाय तालफोराबो मिलायदों जोबोदैनो गानाबो जोबोद मोजांमोन दानि गोदान ओंखारनाय हालो दैलो सफैलायबाय दैज्लां बोथोरा हाय आय' दैज्लां बोथोरा होनलायनाय गान बिराद मोजां मोसादों आरो ओमफ्राय फार्स्ट प्राइज मोननायखाय एसे नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आं बे फिसौनि मोसानायखौ अननानै नोंथांमोनहाबो नायलांबानो जाबाय दे सनाफोर नैबे उन्दैयाबो जोबोद मोजां मोसादों माने गानजों खोनाबा जोबोद मोजां नुगौमोन दा गानखौबो होनो हायासै मादैया नै फांसनाव मोसानो देलायबाय आंहा गामियावहाय फांसन जागासिनो नालाय मोसानो देलायदों क्रिम फुनसै दहाय देलायनाया जाखायो देलायफिनसै मालाय गोजा फुनलायथारदों
Sure. मतलब si ada lajitaraबो हौवाया होननायखौ मोनानि फांसनाव जि मोजां मोसादों उन्दैफ्रा। नैहाय लोगोफोर नैबे जोंनि ग्रुप डान्सआ मोसानाय जायाखै अन्नानै गाज्रि दामोन दे लोगोफोर जोंना उल्थां फाल्थां जोबसो जेबो प्रेक्टिस गैया नालाय अब्लाबो जोङो मोसाबाय मानो होननानै बुङोबा जों गिदिरासो थुलुंगा होनांगौ नालाय बेनिखायनो जोङो बे उन्दैफोरखौ थुलुंगानो थाखाय जोङो बेखौ मोसानानै दिन्थिदों। ओमफ्राय लोगोफोर एसेयावनो आंनि भिडिअ'आबो जोब्बाय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।